खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो लोगोसे मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। नोंथांमोनाथ' मिथिखागौ जों बयबो बर'फ्रा गोदोनिफ्रायनो मागो दमासिनि समाव माइब्रानि एन्थाब, आसि, लारु, सिथाव बायदिसिना एवनानै जायो। बेनिखायनो जोंहाबो दिनैहाय माइब्रानि एसे अन देनो नागिरदों। बेजों एन्थाब, आसि मा बानायो बानायबाय थासिगोन, नोंथांमोना नुनो मोनगोन। आरो मागो दमासिनि समावहाय जों बर'फोराहा बेलागुरबो सावो। बबेबा गामियावहाय बांसिनानो बेलागुरखौ सावो, बबेबा गामिया सावो, बबेबा गामिया सावा आरो बेयावहाय बबेबा गामिफ्रा बिराद गिदिर बेलागुर बानायनानै सावो आरो बेवहाय फुजाबो होयो। बयबो गामिनि रायजो राजाफ्रा ओंखारजोबनानै बयबो खुलुमहैयो बे बेलागुरखौ। बेवहाय मा रोखोमनि बेलागुर दंथाय आं बारा मोजां मिथिया। आं मिथिनायावहाय माबा राजा रानि दायना बिदि थालायो होननानै आं खोनादों। ओमफ्राय बेयावहाय बर'फ्रा मोनसे फोथायनाय दङ। बे बेलागुरावहाय जायफोरा फिसा हिन्जाव गैजाया, जायफ्रा फिसा हौवा गैजाया खिन्थु लुगैनाय दङ, फिसा हौवा नांगौ, फिसा हिन्जाव नांगौ, आरो जायफ्रा अबेसे फिसायानो गैखाया सासेबो नांगौ, बिदिनो बयनोबोथ' फिसा नांगौ ना, गथ' गथाय नांगौ बयनिबो न'खराव। बेखायनो जायफ्रा गैया बिसोरहा बे बेलागुराव थांनानै फुजा होयोब्ला एबा खुलुमोब्ला मानिनानै दोनोब्ला मोनो होननायखौ जोङो बर'फ्रा फोथायो आरो मोननायनि चान्स दङ। खोनानोबो मोन्दों बिदि फुजा होनानै मोन्दों होननानै। नोंथांमोनाबो बयबो फोथायो जानांगौ। आरो बयनिबो गामियावनो बेबायदि बांसिनानो फुजा होयो, खुलुमो। खिन्थु आङो बेफोरनि सोमोन्दै बारा मोजां मिथिया, माबोरै फुजा होयो, माबोरै सावो। मानोना आं बेखौ रियेलाव नुफेराखै। जोंनि गामियाव गोदो गोदायनिफ्रायनो आं नुजेननाय, आं जन्म जाजेननाय समनिफ्रायनो आं बेफोरबायदि बेलागुर सावनाय हुदाखौ आं नुनो मोनफेराखै। बेनिखायनो आङो बारा मोजां मिथिया बेलागुरनि फुजा होनाया बोरैहाय। नङाबा आं नोंथांमोननि सिगाङावबो देखायनो नाजागौमोन, देखायगौमोन। जोङो बेलागुर सावनाया सावफेरबाय। उन्दैयाव जोङो जानला मोनला बिदिनो फिसा बेलागुर जानला मोनला न' खाथियावनो बानायलाबायनानैसो ओरैनो सावोमोन। बिदिनो रायजो राजा ज' ओंखारलायनानै फुजा होलायनानै जोङो सावफेरनाय जायाखै। बिदिनो नोंथांमोनाबो बयबो थांनानै खुलुमहैदो, बोर बिहैदो। जायनो मा बोर नांगौ मोननायनि चान्स दं होननाय आं खोनादों बे बेलागुरावहाय खुलुमोब्ला, फुजा होयोब्ला। नोंथांमोनाबो खुलुमहैदो बयबो। जायफोरनि गामियाव बेलागुर सावदों, जायफोरनि गामियावहाय बेलागुर सावाखै बिसोरथ' खुलुमनो मोननाय नंला। जेबो नङा। नोंथांमोना आंनि दिनैनि आं एसे एन्थाब देनो नागिरदों। जों आइजोंहाय जिखिनि हायो एसे देगोन। बारा रोङा, देनो रोंगौ खिन्थु सालिनो बांद्राय रोङा आरो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। माइब्रा माइरं मैयानो सोमनानै दोनखादोंमोन, खेरखासेल', बांद्राय बुरजा नङा। ओमफ्राय नै सान्द्रि, संग्राय, उवाल, गायहेन लाखाजोब्बाय। एबार देनोसै। तात मरि কি হল কি এসে মানসিনো একটা एसे गेब्लेहांबाय। बेखौ सालिग्रोनोसै बेखौ दा। फिथा सान्द्रि एबार सालिग्रोदोसै बेखौ।
मबाइलखौनो बबाव दोनो बबाव मानो जाथारलै दोनग्रायानो गैयाना। आं बारा सालिनो रोङा गाइस, आं खालि देनो रोंगौ। ओमफ्राय जायाखैबो नोंथांमोना जायाबाबो नायदो, आं सोलोंनायदों। बिदिनो मालाबा आइया मादों जानो ओरैनो एसे सोलोंलाबायोबो आङो, ओमफ्राय बिदिनो सोलोंबाय आङो। दंबावोसो नै बेयाव आरो देबावगासिनो। माला सालिफिनबावो बाबाय जिरायथों। आं बाथ'बाय सालिनो, ओमफ्राय नै सालिगासिनो। बेयो थावनि आसिनि जोबसिगोनानो, बेल'सो बै गामलानियाल'सो। गामलाना दाबर होनो बैयो नै बियो। नालेंखर थाइथामल' सनामुखि बियो, ओमफ्राय नालेंखरा नायनायाव फिसा फिसा नुयो, खिन्थु मोदोमा बिराद रोजा। थाइब्रै दानला, थाइसेखौ दानला। गामिनिफ्राय लाबोनाय, न'निफ्राय। खामबाय सिबिंबाय। दिदु आं माबानोसै, एवनोसै। Sibing hobai, sibing jeng nalenkhor. Iku ada oरै थनसिगोन। आयै फिसा बरिया। जोंनि गामियावहाय बेलागुर सावा होननानै बुंदोंमोन आं लोगोफोर, ओमफ्राय एबार बोसोरावहाय जोंनि बाजैमोना गथ'फोरनि बेलागुर सावनायाव फुजा होनानै बोर लादोंमोन आरो बेवहायनो आंबो नायहैदोंमोन। ओमफ्राय आं खाथिनिफ्राय मोजाङै फुजा होनायखौ खेबनो हायासै, मानो होनब्ला दुगैनानै थांनो